केरियारखौनो दस्रा बानायनांगौमोन आनैया लोमजादोंहाय दानि मोदोमखौ बोरैबा मोनदों होनदों बारा जादों एसे बारा बायदियानो खोरोमदावआ मुलि लानो थांदों नायाखैनो लोमजानाया बारा जाबा जालायखासिगोनहाय जोंहा खामानिया खामानिखौसो नांजागोन नोंहा लोमजानाया मा जादों आरो बारा मोनदों हामे एसे बारा मोनदों खोरोमदावआ सफैयाखै ओहो बैलायथो सफैबाय ए सफैबाय औ हट मुलिया दौनोसां बेखौ दौनो थिनदों दसे उनाव बेखौ दौनो थिनदों आनै एसे जखां दे एसे जखां मुलि जा दसे स्रिनो उन्दुहाबदो दे उन्दुदो दे दसे स्रि उन्दुहाबदो दे आनै दे उन्दुदो हामगोन दा हरफ्राव बारा जायोबा बुं दे जागोन दे ओं बोरैबा बारा जायोब्ला खोन्था जागोन दे दसे उन्दुहाबदो आयै दरमास दिन इलेक्सनफ्राबो फैला नालायब्रा मानोसै इलेक्सनखौलाय माइरं बायजादि राङा गैया बदा दं नोंहा इलेक्सन फैब्ला रां मोननोसै आरो नोङो दालाय बेफोर दालाजों जाना गैयाथाय माजोंथो दंबादि मोनदोंलाय साख्रि गैया बाख्रि गैयालाय दालाय नों नांफानानै देरहाहरनाय मिनिस्टारफोरनाव बिना लायब्ला मा जायो देरहाखांब्ला बेफोर लोगा रावखौबो सिनायालै आरो जों मालाय बेफोर लोगनाव मा मैबाय थानो मोना जारालाय जोंबोथ' समाजनि फिसा फिसौ लिडारथ'ब्रा लिडार आरो नोङो फा माबादिथो मोनदोंलाय माथो मानसिफ्रा नोंखौ दालालि देवानिसो बुङोलाय बे सैमाफ्रा आं नङाबानो जाया हे आफा इसोर नों आंनो साख्रि मोनसे होनो हायोब्ला आं नोंनो बोरमा मासे होथारगोन कि होथारगोन हे आफा इसोर इलेक्सन फैब्लानो बै साला मन्त्रि एमएलएफ्रा बे लावदुम बेरग'नि आथिंखौ हमाब्लानो गवा बे बाराव फुरा बोसोरबानि खरसखौ बहननासो गारगोन बे लावदुम बेरग'आ खुगायावल' नोंनिया खामानियाव लाथिख' जलंगा बुङै लेक्सारल' नोंनिया बे बाराव नायबाय थालाय फावगालि थेर'गालि बोसोरबानि माल मस्लाखौ लासे लानानै नोंनि खोमा गन्थं गोदनाखौ जोंफबोनो हायाबा बे लावदुम बेरग'आ हौवानि जात नङा हायाब्ला दख'ना गाननांगोन नोङो मिथिखा आदा इसोर न'आव दंना दङ फंबाय दङ फै फै जिरायफै जिराय जागोन बाजै जागोन इसोर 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 आंखौबो इसोर होनबाय नामासै नङालै बाजै माने गोदोनिफ्रायनो बे अबं इसोर बे आदा इसोर आरो सोरखौबा सोरखौबि गिदिर गोलावफोरखौ इसोर इसोर गाबज्रि गाबज्रि गाहाम लान्था जालांबाय दा गाबज्रियाबानो गोजोननाय मोनलिया इसोर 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 गाज्रि नामखौ लाबाय थास्लायस्लाय बे इसोरनि नामखौ लानाया मालाय माथो गाज्रिनो ना नङा नादला भाइ नंगौलै आदा इसोर आरो खबरफ्रालाय खबराथ' मोजांलै आदा इसोर क्लास 10 बारग'नाय सार्टिफिकेटखौ लाबोखाबाय आङो दा नोंल' साख्रिखौ जेने थेने खालामनानै होदोलै आदा इसोर जागोनलै फंबाय जागोन नाथाय रांखौ हले गोगोमैनो नांगोनलै फंबाय हा फरायागारालाय बोरै क्लास 10 फरायनाय सार्टिफिकेट मोनखो नोंलाय रांनि बाहादुरिलाय बाजै रां बुरजा होनो हायोब्ला IABA सार्टिफिकेट गासिखौ मोनजोबनो हायो हिनजावफ्रा फरायमालाय बेफोरखौ मा बुजिनोब्रा
बिसोर सेसामै होसोनाय खायदाखौ जेबो उदाया नादला भाई बे थिगथारलै आदा इसोर जोंनाबो आमोखिया एमइ स्कुल फरायनाय नाथाय आं स्कुल नुफेरो जोङो फात्ताखौनो मोना नोंसिनि थाख्रा फाख्रि खामानिखौ मा फात्ता मोननो बिनिखायनोथ' मानसिफ्रा नोंसोरखौ देवानि दालालि बुङो आदा इसोर माब्रै जाखो बे सालाफ्रा आं नङाबानो जाया बे थिगथार बे आदा नङाबादि बै समाजा मा जागौमोनथाय इसोर बिरनानै सोरगो मोनहैगौमोन इसोर बारा जाबायना बाजैनि बुंनाया हिनजावफोरनि खुगाया बारा खालि फंबाय रां नङाब्ला बिसोरनि खुगाखौ माथुनो हाया जिखि जाया पेसानि गाबनायाव जानिन्दोबाया नादला भाई दाबायथों दा मोनायाव हले संनो माइरङा गैया मिथिखा इसोर बेफोरखौ बाद होलै नादला भाई दा नोंनिया रांनिसो बाथ्रा सार्टिफिकेटखौथ' मोनखाबाय अफिसारफ्रा माथो रांखौ गोजा मख'ग्रोथारो जागोन आदा इसोर हा फुरासेखौ फाननो रादाय थाखाबाय आं गाबोन समफोरनो गासिबो रांखौ मोनथारगोन नाथाय आदा इसोर मा पुलिसनि साख्रिखौ खालामनो नाजाथारदो मानोना सखिदारनि साख्रिखौ आं बारा साबजानाय मोना आदा इसोर साख्रियाथ' सुखिदारब्लाबो बे पुलिस डिपार्टमेन्टआव जागोनलै नादला भाई थेवबोलै खोथा दङ नों पुलिसखौनो नाजाथारदोलै नांगौब्ला हानि राङा थोआब्ला आंनि हिनजावनि खोमानि सनाखौनो खावनानैब्लाबो नोंनो होफैथारगोनलै आदा इसोर हानि राङाथ' थोखानाय नङा बे रोखा खाथार नों मावल'लै आदा इसोर आं दे होमबालाय रांनिसो खोथा साख्रियालाय मासै दे होमब्ला आं थांसैलाय आदा इसोर दे इसोर आयै मा जाखो आयै मा जाखो आयै मोदोमखौ बारा मोनसिनदां बोरै मोनदों आयै मोदोमखौ थोर गारमा रानखां मोनथारदां आयै आं डाक्टार लाना फैनो आयै नाङा फिसा नाङा थाखा गैया फैसा गैया माजों लायनो आं हामगोन जों मा खाफाल लाना फैखो आयै हामबाय नों दाबादो थैबा आंसो जों थानांगौ आयै फिसा सानसे बयबो थैखानांगौ आं थैबा रायजा बे न'आवनो थाबाय था फिसा बियोखौ खुनुरुखुम पास खालामनानै ला फिसा बियो पास जायोबा फिसा फिसौ साख्रि लानानै जानो हागोन मानो होनबा हा गैया हु गैया माजों सोलिनो जागोन आयै नों लुबैनाय बादि आं मावनो नाजागोन संसारनि जारलाखौ उथ्रिनो नाजागोन आयै नाथाय नों आंखौ थाबनो मावनो खालामनो दानांगोन आयै फिसा आंबो हगारलांनो लुगैया फिसा नोंनि खोथाखौ सानोबा आंनि बिखाया थेरे बेथे गावो फिसा नाथाय मा खालामनो संसाराव रावबो गावनि गोसो खुसियैबो थानो मोना नों दुखु दाख्लाम फिसा नों दुखु दाख्लाम दुनिया बारा जादों नामा खुरुम दाव दागा खुरुम हामगोन बियो थां डाक्टार लाना फैखां डाक्टार लायनो मावनांगौमोन हाबाय आं फैयाखै खुरुम दाव थां नों लायल' आयै नों दसे थाथ' आं डाक्टार लाना फैनि फिसा नों जेबो दासान आयै आं दानो फैगोन हामै नों बारा मोनदों नङासै आदा गोसोखौनो बायग्लि होनो हामै आदा आं आरो थांनाय नंलिया आंनि बेरामा हामनाय बेमार नङा
सि हामे बिदि दाबुं गोसोखौनो बायग्लि होनांगौ नों एसे गोख्रों खालाम गोसोखौ रथ' आं एसे बाहेरायाव थांना फैनो दे आनै नों बारा मोनहादों नङासै बाराखौ बिदिनोसै आनै खोरोमदावआ बबाव थांदों डाक्टार लायनो थांदों आनै दैमु नोंसोर खोरोमदावखौ नाय मानोना संसाराव बेहाबो आं बादि रावबो गैया जागोन आनै आंहा बिदिनो सिन्था आं थैबा फिसाया मा जागोन संसाराव रावबो गैया बेहा बे हारसिङै संसाराव गदाय हारसिङै आनै मावरिया जिउआ संसाराव बेसे दुखुनांथाव आंबो मिथिगौ मा पापनि थाखाय बियो आं खाफाल हावरियाजों खांजाखो नों मा जाखो आनै आनै आं जानांगौ जाखाबाय नोंल' खाफाल हावरिया खोरोमदावखौ एसे खबर लादो आनै नों थाथ'र' दे आं आइमोनखौ लेंनानै लायनि बाजै नोंसोर आंनि फिसाखौ नायगोन ना हामे नों मा गोदाव सोराव खोथा बुंदों नों हामगोन डाक्टारा बोरो खोरोमदाव आमाय डाक्टारा फैयानो हरखाय मानो फैया बेलाय हरजोंनो माबो फैया आयै आफा डाक्टारखौ लायनो नांला आं हामखानाय नंला नोंल' मोजाङै थादो आदा नों जेने थेने बे आंनि फिसाखौ बिएखौ पास खालामहोदो धोरोम जागोन बाजै नोंसिनि आखायाव आं बे आंनि मावरिया गथ'खौ गथायनानै होलांबाय खोरोमदाव नों डाक्टारा बिथां आं रां हरनि अबाव थांदो नों फिसा आं डाक्टार लायनो आयै नों जेरावबो थांनांला फिसा बे समावनो आंखौ गारनानै थांनांला खोरोमदाव नों थां जुगानि खोथाखौ खोनासंब्ला जाया खोरोमदाव माबार थां नोंखौथ' आयै नोंथाथ' आनै आनै खोरोमदाव आनै डाक्टार लायनो थांदों खोरोमदाव खोरोमदाव थांसै दिनै फुरासे हानि रां फैनो हागौ नारलानिफ्राय साख्रिखौ होनो हायाब्लासो साख्रिखौ एसपिआ जासिखाबाय सौखिदारनि पस्ट मोनसे खालि दं नै रांखौथ' बारा होखाया आं बेनो होमबालाय खोमानि सनाखौ आं बेजोंनो दाहोग्रोनोसै दे साख्रिया जायोब्ला खोमानि सनाखौबो बेजोंनो मोनगोन नंगौ
जेखौ जेरैबो साना दोनखाबाय आं हे बेरगौ भाई दङ ना ए दङ आदा दङ फै फै हाबबो फै जिराय फै फै आदा फै फै जिराय फै जिराय जिराय जागोन ए पावालि गय थां गय गय हे हाब मा मोनजाबावलै आदा मा माथो नांगौ मा खालामदोंमोन नोंलाय ए जों ओरैनो रायलायना दंमोनलै आदा ए खोथाखौ आं गिदिरखौ लाना फैदोंमोनलै बेरगौ गोबास' हालाय गिदिर नामा आदा नों गोबास' हायै मा गिदिर खोथा दं थेवबोलै आदा गया जादो बेवाइफोर जागोन दे सिगारेटखौ बायनो हायालै आदा बिरिखौनो आसोलालै फंबाय नंगौ नामा दे आदा बुंदो बेसे गिदिर खोथा खोनासंदिनि खोथाया बेनो आं बे बाराव एमएलए दारायनो सानदों जोबोद गोजोनथाव खोथालै आदा देरहाथारबाथ' आं मन्थ्रि जाखागोन मानोना गाहाय लिडारफ्रा आंजों लोगो जोबथार होमब्ला नोंखौ मा खालामगोन बुंलाय उननि बाथ्राया उनावलै आदा आरो आं जायखौ मदद होगोन बेथ' देरहाखाथारगोन खालि रांनिल' बाथ्रालै आदा रांनि थाखाय नों जेबो जिंगा दासि आंथ' जिंगा सिखाया सोरबाफोर हेंथा थानायफोरखौ थोंजों खालामनो थाखाय जेसेबां रां नांगौ आं दंसै आरो नोंनि बान्थायाथ' एक्सट्रा आंथ' साख्रिनि थाखाय हा हु फानजोबथारबाय दा नोंल' अननानै आंनो साख्रि मोनसे होथारदो आं नोंनो बोरमा मासे होथारगोन हे आफा इसोर दा बादियाव पुलिस साख्रिखौ मोनब्ला आंजों सोर हाबावब्रा मा जाखोसै बेलाय आइदै सोरबासो नुबाय नामाब्रा नाथाय नों आंखौ थगायनो मोननाय नङा थगायनाया आंजों बारा गैखाया आं जायनो खोथा होयो आं बेजोंनो थायो नाथाय इलेक्सन समाव बै सोरबाफोर फैयोब्ला आं बिसोरजों लोगो जानायखौ नों बेरेखा साननो नाङालै आदा मानोना आं सायाव बिसोरजों लोगो जाफ्लाबाबो सिङाव नाथाय नोंजोंनो गोसो मोदोम गासैबो थाफाजोबगोन जागोन जेखि जाया नों देरहाबानो जाबायथ' हा माथो बिदिसो जानांगौ इलेक्सननि ट्रिक्सआ आंनाव गासैबो दंखाजोबोलै नों जेबो दागि इसोर गिदिर गोलावफोरखौसो लोगो मोनमारोलै आंबो जहाय सिङाव जायगा दंखायो खखाबालाय अमा जाबोखसै नोंहालाय दा बुंसै बाजै फैबाय थानायावनो फुथुनानै गोलैनांगौलै जहाय सिङाव जायगा दंखायो हाबावदो खुग्लुबना गोलैखानांलाय जिराय जागोन दे आदा जोलावदि मालावदि सोर गिदिर गोलावखौलाय लोगो मोनफैलायखेवरानलाय नारला दहं हाबाब आदा इसोर नोंसोरथ' जोंनि समाजनि गिदिर गोलावफ्रा मोजां ना नारला दहं मोजां आदा इसोरनि अननायाव नारला भाई बे बाराव आदा बुगदावा एमएलए सिखारोनो फा जों देरहाहरनो हागोन ना हायानो नों सोरबादिया सिखारोब्ला जों जानजि खाफोर दंथारसै आदा इसोर दाल थुंग्रिनि गेजेरजों सौसिनाब्लाबो बेरा इसोर आंनिया बेबादिनोसैलै आदा इसोर नोंसोरबादि गोख्रों सापर्ट दंखायसो आंबो बोलोब जादों आच्छा नोंसोर दानिफ्रायनो मोनसे खामानि माव मा खामानि आदा नोंसोर स्टुडेन्टआव थांनानै आंनि बेफोर खोथाफोरखौ बुंहै आरो बे गनायथाराब्ला गाज्रि राहा लानाय जागोन होननानै बुं जागोन थांजागोन ना नङा नारला भाई जागोन
안다 띵카우는 거 미코 साख्रि मोननोसैखाय इंलिस सोलोंगासिनो दं बेखायनो फंफा फंनै जाब्ला मोनला इंलिस बुंबाय थायो नंगौ 이슬 बाबु बे डिपार्टमेन्टआव पुलिस डिपार्टमेन्टआव सुकिदार टुकिदार मा मोनो बाय चान्स मोनाब्ला आंखौ देरहाग्रोनो मोननायाथ' मोनखागोन नाथाय सुकिदार मोनोब्ला पुलिस फर्सआव आपग्रेड खालामनानै होनांगोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आंखौल' देरहाहरग्रोनोसै 작은 나다 이슬 दे बिदिब्ला आं थांदोनि 내 하다이슬 너는 예쁘다기야다 जों थासान्दियाव आंबो गियाखै थादो नोंसोरो थादो बेयावबो दे थांदो दे होमबा फंबाय जोंहाबो जिरायफिनदो आं जिरायबाय थालिया आदाइस्र नों नैबे रांखौल' लाखिदो नाथाय साख्रिया थाबा थानांगोनलै आदा हाब बेसेबांथो 20,000 फुरासे हानि दामथ' जागोन आं बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंनि साख्रिखौ थिक खालामनानै होथारसिगोन जागोन दे आलाइस्र जागोन आं थांसै दे बाजै आं थांसै दे थांदो नुबाय सनाखौ दाहोखानोसैहाय मा नांथ'वा न' दोनना फै खोरोमदाव नों दुखु दा खालामसै जा जालांनांगौ जालांबाय बेफोरखौ नों दुखु खालामबा मोनफिननो हाया मेब्ला अबंनि ओनसोला मुस्रिखौ गोबां मानसिया नुदों जानो हागौ नाथाय बिनि गिलु फालु फोजोबस्रांनाय मुस्रिखौथ' रावबो नुवाखै नाथाय आं दिनै नुदों बेनि गेलेनायखौ एफा गिलु बालु खोरोम ओंखाम जाहैनि फै आं जाया खोरोम ओंखाम जाया दै लोङा मा जानांगौ नोंलाय खोरोमदाव थ' जाहैदिनि आंबो जायाखै जाहैदिनि एफा एफा नों जाहैग्रा आं उनाव जागोन खोरोम थैनायजों फैफानो हाया थ' जाहैदिनि एफा एफा फैना आंबो जायाखै खोरोम नों बिदि जाया लोंना थाबाय थाब्ला जोंखौ बारा दुखुनाय जाया होनब्ला फैना थ' जाहैदिनि जाफैदो थांफैलाजोबलाय लांबाय बाबु मेब्लालाय फैगासिनो दं बाबु मेब्ला जाफैदो थांगासिनो दं जादो दे जादो नै संख्रिया जागोन खोरोम जादो दे नों बिदि दुखु खालामबाय थाब्ला जोंहाबो गोसोआ बायग्लिलाङो जादो खोरोम मा माय संसाराव जिउनि गुबै जाहोनखौ बुजिनानै जाय दुखु जारलाखौ उथ्रिनो हायो बेनो सुबुं जिउखौ मोजाङै दैथायलांनो हायो खोरोम जोनोम जाब्ला मरणबो थाफैयो खोरोम बेनो अबंनि गेलेनाय जाय जेसेबां दिन आयु बे बेसेबां दिन बे संसाराव थानो मोनो आंबो थांगोन नोंबो थांनांगोन सानसे बयबो बे समायना बुहुमखौ हगारलांनांगोन बेनो गसाइनि गेलेनाय नाथाय सानसे सिगां इयुन बेल' जोंना रिजाल्टआ होबाय नै नंगौ औ नै बोरो नै गाबोन कलेजाव थांनांसिगोन जाबाय आं माथो दाबो सफैरोङासै बाबु मेब्लाया दा रिजाल्टआनो थांनो मानसिनो एफा थाब सफैबाय फेलसि जादों दा पासआ जाखागोन बियो रिजाल्टआ बारा मोजां जाया जानो हागौ आरो जायाबो दा होन बोलिथ' बाबु फैगौ बाबु रिजाल्टआ मोजाङै खोनाबायथ' आंहा फोथायनाय दं फुरसिरि मा फोथायनाय आफा नोंदि पास जागोन आंहा फोथायनाय दं फिसा आं होनदोंमोन आरो फेलबो जानो हागौ होननानै आदा रिजाल्टआ मोजां दैमु कंग्रेचुलेसन थेंक इउ आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन थाबाय दे खोरोमदाव नोंनो मोजां फरायदो आरो डिस्टिंसन लाखिना पास खालामदो सिबाय बिमा थैजागारबाय बिहा रावबो गैयिजों रां रुफा गैयिजों आनजादखौबा होनो हागोन ना हाया बिहा
होननाय जाखो नों खोरोमदावखौ नोंखौसो बुंदों दा सब समाय जों बेखौ जाहोनो हायो आरो सिगां बिमा थानायाव बिमानि फैनायजों जाफा होदोंमोन दा ओरैनो मागना जाहोनो हायो आरो बेखौ बिए आनजाद होजासिम मागना जाहै जाहोआ बे उननि बाथ्रा सिबाय बिमा थैनायानो बावाखै बेखौ जुदि बेबायदि बुङोब्ला बेनि गोसोआव मा मोननांगौ देलाय बुं मोननाय मोनै जोंहा जेबो गैया आंना सिगाङावनो स्रां स्रिं जानांगौ खोथायावनो दङ मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव फुलस्रि नोंथ' एफा अन्थाइ बिखानि मानसि आं साननो हायाखैमोन आं अन्थाइ बिखानि मानसि जानायखायसो नङाबा नोंनि सम्पतिया मालाबानो माबा जासिगौमोन फुलस्रि बेफोर सम्पतिया थैब्ला थांफाया फा गुवाहाटि ना शिलंआव फरायनो सानखो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव थांग्रोनोसै बाहाय जायाबा शिलंआव लाहैदिनि जेरै मोजां ओरै खालामदो दे फा माला थांनो सानखो गाबोननो थांनो सानदों दे थाब थाङाबा सिट मोननाय नङाबो बेनिखायनो गाबोननो थांनो सानदां बेफोरखि खानालाय ससे मोनसे दे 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 नोंनि दे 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 मा दुइ पिया मा ब्लाड नै मोनबोलायबाय आङो नंगौल' नालाय थगायसिनाब्रा नंगौब्रा नंगौ हो फैसा आंनि नामा थिंलै माथो मोनाब्रा दे दे ने मा पिया नै आरोबाव मोनबोलायबाय नों मा खेबनो मोन बे माबे बे नाय ओइ थासखौ मा खालामलै सानफ्रोमबो मा थगाय बेखौ नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै मिथिखा मानसिखि बिदि जालायलै गावजों गाव थ' थांसै थ' सानजाय मा आं कलेजखौ गारनो सानबाय कलेज गारनानै मा खालामनो सानखो खनजानो रोंबाय जेला गावनि आदारखौ नागिरनानै खनजानो सोलोंनोसै खोरोम आंहा रावबो गैया फारसेथिं थाखा फैसाबो गैया आं बादि खाफाल दाखुरा मानसिया बोरै कलेज फरायबाय थानो हानो आं मिथिगौ खोरोम आइनि खोथाफ्रा नोंखौ द्लामैनो दुखु होगोन होननानै मानसिनि गोखा गोखै खोथाफ्रा आंनि आगोल जोनोमनि मोन्थाय होननानै आं साननानै लायो दैमु नङाबाथाय आं सहायनो राहा गैया दैमु खोरोम दैमु थांसैथ' बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांदां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव
नोंदि आंनि गोरबोनि दाउ मैना नोंदि आंनि जिउनि आंगो सना जारौ गुस्थिया नोंनि बेसे समायना नोंनि देंखोआ बेसेदि गोसोथावना जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन खानाय रुंबां हायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन खानाय रुंबां हायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांदां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव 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 ए माथो आदा सफैबायलाय औ बबाव जाखो गुवाहाटियाव जानाय नङा साननानै सिदा शिलंआव थांखादां जेन थेन जानायसै एडमिसनबो लाखाबोबाय आं ए होमबा एडमिसनबो लाखाबोबाय औ फाराङा थोदों एडमिसन लाखानो जेने थेने दे हामदों दे नानै दै लाबो दे दे गोबावब्ला एडमिसनखौ मोननायसो नंगामोन नंगौ औ फा क्लासा मालानिफ्राय जागोन थाबै जागोन होनना बुंदों ए थाब थांबानो जाबाय दे मालाथो थांनो सानदों समफोरालागै थांनोसै नामा नङा दा दैया खोरोमदाव मा आंथ' गाबोन थांसै बेसे समाव फुङाव थांसै नोंनो मोजां फरायदे हा जागोन दे थादे दे ओंखारबाय औ थादे दे थांदे आइ दे मोजां थाहैदो दे जागोन दे थांदो खोरोमदाव थादो दे दे थांदो थांदो दे आदा दे थादो बयबो बे बाराव आदा बुगदावा एमएलए दारायगोन बुगदआ एमएलए दारायगोन बेवहाय आंहा मा जानो इसोर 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 नङा माने नोंथाङा बिथांखौ इलेक्सनाव मदद होगोन ना होआ जों बेखौ मिथिनो लुबैदों इलेक्सनाथ' दानो जाया माने जाबा आरोखि माने इलेक्सना जाब्ला बुगदआ गाखोगोन आरो नोंसोर बादिनो आंबो मदद होनांगौ औ माने
होयोबा मोजां जायो आरोखि इसोर आरो होआब्ला होआब्लाथ' गाज्रि जानो हागौ नङा होनबा आदा इसोर माने खोथाया बिदि नंद्राया जों खौसेयै बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ सानदों आरोखि नोंसोर जुदि बुगदावनि दालालि जाना फैदोंब्ला होमब्ला खोथाया मोजां जायाखै इसोर आरो जुदि बिदि नङा होमब्ला बुगदावखौ मदद होनांगौ होननानै आंनि खाथियाव दाफै खोथाया इयुनाव गायजागोन बिदि सिगांनि खोथा आंनि खाथियाव दाफै नाब्ला मा खालाम जाखो आदा इसोर मा खालामनाय जाखो मालाबाबो मालायनि दालालि जानाय आंनि खाथियाव दाफै खोथायाथ' बिदि नंद्रायालै नोंथां खोथाखौ बुजिनो हाबाखै गैला आरो जुदि मोजां खोथा दंब्ला रायलाय बुगदावनि दालालि जाना फैमारदोंब्ला दानि बेनिफ्राय ओंखारलां नोंथाङा जुदि दालालि सानथारबायब्ला जोंहा बुंनांगौ आरो जेबो गैला नाब्ला फै दालालि खालामनो फैदों बहाय खोरोमदाव नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो मोननाय नङा दैमु नोंखौ गारनानै आंबो जेरावबो थांनो गोसो गैया नाथाय समाखि जोंखौ अराय बेबादि थानो होगोन मानो होआ जानो खोरोम समायनानि मेगन गोसा दैमु बे आंखौ सासे नङा सानै बिमानिफ्राय आनज्रायहोबाय नोंनिफ्रायबो जे आनज्रायहोआलासिनो थागोन बेखौ सोर बुंनो हानो नों आंनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायोब्ला हयथ' आंनि बे जिउआबो अराय समनि थाखाय आनज्रायलांनो हागौ खोरोम दैमुनो आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो दैमु नोंना रिजाल्टआ मा जाखो गावराव गैया खांग्रांबाय मालाय मेब्लाया पास जाना शिलं सहैबाय मालाय फरायनाया मोजांखा नालाय पास जाबाय हा दालाय होफिननो सानदोंना माथो सानदों मा सानदों जेबो सानाखै माथाया गैया पास जानो आरो माबा मोनसे साननायखौबो मिथिया जाम्बा नालाय इसिबां जाम्बा फै मानो एफा दावनो जुरा मानसिखौलाय दावन होजानाय मानसियानो बियो फैसा बुथुम आनजादाव नामावल' ज' जों थांगोन बर्डआव माबायदि रिजाल्ट गाज्रि जायो नायनि एकेबारे अके मिथिबाय जाम्बा भेरि इजि प्रसेस माय डियार फ्रेन्ड जागोन नोंसोर जुदि मदद खालामोब्ला आच्छा मोनसे गोदान खोथा मा खोथा ओइबार इलेक्सनाव आं गाखोगोन नों मदद खालामगोन ना खालामा आइ नों गाखोनाय आं गाखोनाय एखेयानो खोथा जेबो फाराग गैया नाथाय मोनसे खोथा देरहालांनायनि उनाव मिथिबायथ' नोंसोर देरहाहरनो हागोनथ' मानो हाया जानो हाथारगोन आरे मिनिस्टार खालामथारगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा होमबाथ' गाव फरिखा होव जासिगोन अरे बाबू फरन तो चलाय इसो मा जाखा माने मोनसे मोजां खोथा दंलै बाबू फरनथ' मा खोथा माबा थाबायनो बुं जोंहा टाइम गैया एसे थाबैनो बुंबा मोजां जायो मानोना जोंहा टाइमा गैमारा आरोखि माने नोंसिना आफाया आरोखि बेबाराव इमिले दाराय नागिरदों नोंसोर बयबो साख्रि जादो इसोर आफानो खोन्थाहै बेबाराव नोंसालायबो गाखोगोन होननानै खोन्थाहै मोजाङैनो इसोर बे बाराव बोरायनि चान्स गैया नाब्ला दं सेंग्रानि जुग जाहैबायथ' इसोर फिसा गाज्रि जालाया होनबा बेखायनो आफाखौ जनो थिनै इसोर खोथाया गायजागोन मोजां गाज्रि आफानो खोन्थाहै बेयावबो थाफै नोंनाव बिगुरा दिखाय देवानि खालामनो फैदों देवानि बाथानि
थेवब्लाबो सुरेना आंखौ मदद खालामनो बिया नोंसोरल' थिग था जाहाथे बियो आंनि हेंथायै दस्रा मानसिफोरखौ आवलायनो हाया बेखौल' गोख्रों नोजोर जागोन बाराबा दुग्रा मोनगोन बे सिनायाखै बे साला मानसिखौ बारा नायना थाजाया बेबायदि थिफुलाखौ जेयाव फोनांनानैसो गारगोन आं बे सालाखौ नोंल' खालि समा फैग्रोथों नङा होमबा जागोन इसोर मा जाखो नादला दं मा जाखो बुंसै इसोर दाना लांफायोब्ला दैया लोंना लाग्रोदो जिरायना लाग्रोदोलै नादला इसोर दैखौ लोंग्रा लाग्रोनांगोन दे इसोर नै दै ग्लाससे लाबोलाय फासोदि एसेबां गारमाफोरा हलायखोब्रा नोंखौलाय नादला भाई खोथाखौ खोनाब्ला नोंसोर हाबो दै गांगोन सोर लोंनो दैखो नै नादला दं लोंनोनो लाबोआसै लाबो लोंग्रा लाग्रो थांसै आङो लोंग्रा लादोलै नादला भाई होमबासो मेंगासिगोन नोङो एफा दै गांगासो मैया बारा लोंदोंदां माथो थं दाबखांबाय इसोर बिदि नङालै 9 बाजि दं इसोर दे बुंदो दाना नोंस्रानि बाबु सरन्थ'आबो बे बाराव इलेक्सन गाखोगोननो बे जेब्लाबो जानो हाया इसोर जानो हाया माने आंखौ जा खालामनांगौ खालामना हरबाय माननिफ्राय सनमान खनदोनासै मा खालामा इसोर मा खालामा माने आं बुंदोंमोन फिफा फिसाला गाज्रि जालाया होनबा बेयावनो आंखौ गस्लायाव हमनानै बुंबाय गाज्रि मोजां आफानो खोथाय बेयाव उल्था दा बुंफै नङाब्ला बिगुरा जिगोन जाव इसोर आंनि हेंथायै थाङोब्ला रावबो रेहाय मोननाय नङा फिसा जानानैबो आंनि फिसाब्लाबो बे जुदि बादगा खामानि मावोब्ला आं बेखौ सहजै हगारनाय नङा जोंहा सरन्त बाबुआ खोथाखौ मोजाङै सानब्ला हामगौमोन खोथाखौ सानगोन भट होग्रा रायजो राजाफ्रा सोरखौ देरा होनाया मोजां आंखौ ना आफाखौ आफा देरहालाङोब्ला बिधान सभायाव बेफोरबायदि मेगन गोजा देखाय नाथाय बे न'आव नङा कुट्टा आंनि फिसा जानानै आंनि हेंथा खामानि मावनो ओंखारदोंना राजखान्थिनि बेलायाव फिसा फिसाया जेबो सोमोन्दो गैया नोंसोर बायदिया बिधान सभायाव थांनानै चेयार टेबोल बुफायनो जेबो गोहो गैला आरो समायलाबो आरो सिनाय जागोन नङाबा दानि सिनायसो दरखार मा जाखो सिलायनि गुलिजों नों सालाखौ सिगिनो हानाय नङा आफा बिफाजों बिदि नांलायनांगौ हाजि थां आयै आफाखौ मोजां बुजाय जाहाथे बे इलेक्सनाव गाखोआ आरो नोंसोरबो थिग था सरन्नो नोंखौ गावथारगोन आंनि फिसाब्लाबो नोंखौ गावथारगोन दै दरासा Mai, mulia jempai. Kutta! Akan saya daukai. Jiwa jeblangan ber. Saranto! Nang telah tenjadi di berai kela kalau datang. Dari mana ni habis mula lagi dia? Saya orang gila nonga. Angni ber. Awak ni. Betul tak? Kamu siapa sama kau bergerak? 아이디모 맞아요. 냉장고는 나와 냉장고거든. 조작 한채. 근데 한마발리 하나 나비. 까분 친구들 그런다고 그거로나 그냥 시비랑고. 작은. 허이. 작은데. 자들 그럼 안 잡아야 네. 아무 나오지 않지. 가면 그냥 나는 괜찮아. 그런다고? 마마이. नों गाबोन बाबु मेब्लानो रां गोजानै होना फैब्राव थांनाय समाव बारा रां मोनलाङाखै बियो आं थाबैनो हरगोन होनदोंमोन बेनो जागोन दे गाबोन फुङाव थांबानो जाबाय जागोन
मिथिस'आ मादि हायना होखोनो आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सोनाबखोरांनि सान जाना नोंदि बरायो नोंनि अनसुलि सावगारिया आंजों गेलेफैयो जोमै अखोराङाव नों मुंनि जाना गोसारो मा मुंजों लिंगोन सना मिथि मोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां सायाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां सायाव मा मुंजों लिंगोन सना मिथि मोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आं थांसै आमाय दे
राङा रोजानायनि बारा दं माखासेखौ नों गारि भारा आरो जानायनि उनाव खरस खालामदे गाबोन फैफिन दे मोजाङै रायलायना गोमागोन दे थांसै नै दे मु दे मा खालामदों मेब्ला मार्केट दिहुननो हाखा आं थाग्राखौलाय सोंनानै फैदों मारै न'आव खबरा बयबो मोजां मा जाखो खोरोम रां रोजान लाबोदोंमोन आं गैला माथो सोरबा सहाय नामा गैला है जेबो नङा दे नों थांनानै आफानो बुंदो बेनिफ्राय थाबैनो लाना फैदो आं थांनोसै होमबालाय माने गाबोन थांदो ना है गोसोखौ मोजां मोनथांसै आं थादो दे बिदिब्लालाय आंबो रिभलभार गंसे बायनांगौ जाबाय मानोसै बेखौलाय मै गावथावा मोसा गावथावालाय आजिखालि मै मोसानि जुग गैलालै मानसि मोसानिसो जुग जाबाय आंबो फिसा फिसौ लिडार जाहैबाय नालाय नंखायनो गावखौ बासायनो एबा मानसि मोसाखौ सिगिनो रिभलभारखौ नांथारगौ जादों आदाय सोर मा खालामदों ए नै नोंबाजैजों माबा माबि रायलायगासिनो दं फै जिराय फै दे जागोन दे रिभलभार गंसे बायोनो नों दा लिडारा नंखायबो नङा आदानो गंसे नांथारगौलाय बाजै नुवाखै दाखालि सरन्थ'आ रिभलभार दिन्थियाब्ला बिफाजों गेलेखासिगोन इसोर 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 हा मानोसै आरो मानोबाव इलेक्सनाव बिफायाबो गाखोयो फिसायाबो गाखोयो बेखौ लानानै सानैजों जालायखेथारदों जा जालायनांगौ जालायथारदों बिफा फिसानो गावथारलायनो नागिरथारदों सोर माथो इलेक्सननि थाखायनो बिफा फिसा गावथारलायबाय बिफाय नांनायनियावबो रिभलभार नांगौ जाना फैदोंलै बाजै आजिखालि आंनाथ' रायबाबो जाया बुनो नागिरबाथाय माबा उल्थासो आंनि खाब्रायो ओंखायनो रिभलभार गंसे मोनब्ला आंहाबो आमुखिखौ दबथायनो एसे गोरलै जायो आरोलै बाजै बिसि गावनोसो रिभलभार नांगौ आरो नोंसोरनो गावालाय बाजै सिगिनानै गावनि खबियाव लाबोगोन आरोखि इलेक्सननि सिगां सिगां गंसे लाथारलै आदा नों नायनोबा सोरनि खोथालाया नायनोसै आं बेखायनो पुलिसनि साख्रि नागिरदोंलै आदायसो सिलाइ दांनो मोननायनि माथो दाबो जायाखिसै आदायसो जागोनलै नाब्ला आं नाजागासिनो दं नाथाय पुलिसनि साख्रि नागिरनोब्ला बेल' रांजों जानाय नङालै बोरो नों आंनो माबा जरासे होफैबावनो होननाया ए खोमानिया जागोन गाबोन समफोरो लाबोनो होबाय थागोन आङो दे नादला नोंनिया थाबबानो आंनियाबो थाबलै बिदिब्ला थांसैलाय आदा दे आं हले साख्रिनि थाखायनो हा हु फानसाबायलै दा सनायाबो थांसिगोन मोननाय बादि नांना होबानो जाबाय नों जिंगा दासैलै नादला आं दं सिया आदा सिया दे आदा थादो बाजै थादो इसोर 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 राङाथ' गबजोब्बाय साख्रिया होनो हायाबासो सनाखौ होफैमारब्ला सुखिदारखौनो खालामना होनसै खोरोमदावखौ दस्रायाव थांना फरायनो थिनदो फामिया थैजासिम बेनि थाखायनो जोंहानो बैलांबाय जाम्बि जाम्बिब्लाबो सिबाय बेसेबांदि गिदिर मिजिं थिनानै दंमोन बियो गावनि खांनाय फिसाखौ बिए पास खालामहोनो नाथाय हायाखिसै बियो गावनि थिनाय मिजिंखौ मोगथां जाफुंहोनो थैनाय समाव खाराव माराव खावलायलांदों बियो गावनि फिसाखौ जेने तेने बिए पास खालामहोनो दिनै जुदि जों खोरोमदावखौ होखारहरोब्ला बेसेबांदि इनाय जागोन नों खेबसे सानलाय फुलसै इनायखौ सानब्ला संसाराव सोलिनो हाया एफा गिदिर सेंग्रा सासे मानि ओरैनो फिसिगारनो हायो आरो बेखौ फारसेथिं मावग्रा दांग्रा गैया ओंखाम ओंख्रि संनाया खम खस्थ' आंसो मिथिगौ बेफोरखौ नों हौवाजारालाय मा मिथिनो बबे गसाया नोंखौ बिमा दाना हरखो आं एसेबो बुजिनो हायाखिसै फुलसै नोंखौ
फैबाय खुरुमदाव बाबुआ मोजाङै दंथ' खुरुमदाव मा जाखो माफोर जादों नामा खुरुमदाव नों हरनाय रोजानाय रांखौ आं गारि खावजालांनो आमानि रांखौ खावजादों बेफोरखौ मा होनदों नों खुरुमदाव बिसेब्लाबो जानो हाया रांखौ नोंसो लाखोमादों आनै नों लाखोमादों फुलस्रि आनै आं नोंखौ मा होननानै फोथायहोबावनो आंनि भाग्यआनो गाज्रि खुरुमदाव दिनैनिफ्राय नोंहा बे न'आ जायगा गैला फुलस्रि आयै आनै नोंनि बिथोनखौ रुजुनानै आं दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन खुरुमदाव आं थासान्दियाव नों बे न'निफ्राय दा थां आं होनदों बे न'निफ्राय दा नों ओंखारलां फुलस्रि इसेबां अन्थाइ बिखानो सासे मावरि गथ'खौ होखारनानै दुखु लैथोआव आरो फोजोबनो नागिरदों नों दा नों ओंखारलां पापि नङाब्ला खोथा दिगदार जागोन आनै आं ओंखारलांगोन खुरुमदाव नों थांनाङा खुरुमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आं आरो फिन नोंसिनि न'खौ फोजोंला सनानि संसारखौ आं थेर बेथेर खालामला खुरुमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आफा नों खुरुमदावखौ लाखि आफा नों खुरुमदावखौ थांनो होनाङा खुरुमदाव नों दा थां फिसा नों दा थां दागाब दैमु दागाब आं उनाव फैफिनगोन दैमु दागाब थादो दैमु खुरुमदाव थादो नों दा थां खुरुमदाव आयै नोंनि न'आ बबाव सोर जाखो नों फिसा आंखौ आइ होननानै गाबज्रिदों आंनि न'खौ सोंदों आं सासे बिमा बिफा आन्दायजानाय दावसा मावरिया मालायजों रायजानाय